Baba, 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 aku karena mari tangke dengu, Baba. Ang दा सोरनि मोखां नायनानै मिनि बावगोन सोरनि मोखां नायनानै आं थांनानै थाबावगोन बाबा नों मानो बिदि जाखो उथि बाबा उथि आबौ फिसा सना आंनि लोखि आबौ अना खाना गथ'आ जिउ खोमानांबाय बिमानि थाखायनो आबौ बाबा उथि नोङो उथि नों थैयाखै उथि नोङो उथि आंखौ खनसे बाबा होनलाय आंखौ खनसे बाबा होन ओइ बाबा नै नोंनि बाबाया नोंनि सेराव दङ मेगनखौ खेबसे खेवनानै नायलाय बिमा फिसालाखौ बुरखायफैया मानो बे पापि हिन्जावनि थाखायनो दिनै आंनि फिसौआ जिउ खोमानांबाय बे पापि रायखसि लांसुनिया उसुर बिहामजोनि थाखायनो माबायदि हिन्जाव बियो माबायदि बिमा बियो गावनि फिसाखौ जानानै लाबाय आगै आं सोरजों थाखोमानाय गेलेबावगोन आगै आं सोरजों मेथाइ राननानै जाबावगोन आगै आं सोरजों थाफाबावगोन आगै जाबाय दे आइ सना जाबाय इसा आगैया थांबाय आगैया नोंखौ आंखौ आबै आबौ मादै गासैखौबो नागारनानै थांबाय आगैया आरो माब्लाबाबो फैफिनला इसा आगैया माब्लाबाबो फैफिनला बाबा बहाथो बियो सैमा बथिया बहाथो बिखौबो बुथारगोन आं बियो आं फिसाखौ बुथारदों बेखौबो दादो गावनि फिसाखौ बुथारग्रा मानसिखौ मानो गोथाङै दोनो बेखौबो बुथार बाबा बुथार बेखौबो बुथार जोमै नों आंनि हिन्जाव नंगौना नङा लाजियासै नोङो सानला दि खालामनाङाखै नोङो गावनि गथ'खौ बुथारनो अब्ला मानोथो गथ' खाङामोन नोङो जाबाय बेखौ रायनोबो नांला बुनोबो नांला बेखौ जोंनि आखायाव हगारनानै हो गावनि फिसाखौ बुथारग्रा हिन्जावखौ माबायदि सास्ति होनांगौ बेखौ जों मोजाङैनो मिथिगौ दाहोना नोङो बाबा नोंनि फिसा नङा बियो लांदो बिखौ गोख्रैनो 1 सेकेन्डबो बिखौ फिसानि मोखाङा दिन्थि लांदो बिखौ थाव जोब्बाय आंनि संसारा जोब्बाय थेर बेथेर जाबाय आंनि संसारा थेर बेथेर जाबाय गैला फिसाबो गैला हिन्जावबो गैला थेर बेथेर जाबाय बिमा माखौ नायबाय थाखो फिसालाया नोंसाव सोहैदो देहा फिसौआ हमफैदो फै फबनायनि बेबस्था लानोसै थौदो बाबा थौदो सिङाव थौदो गोसोखौ होबथादो गासैबो खाफालनि लिरनाय जानांगौआ जालांजोब्बाय थौदो बाबा सिङाव थौदो बेसेरा अन्थाव बाथाव आंनि फंबाय आगैया आंजों गेलेयोमोन जानाय लोंनाय रानलायना जायोमोन आंखौ अनोमोन आगैया आंबो आगैखौ अनोमोन आगै नों आंखौ गारनानै मानो थांखो आगै नों फैफिन नों आंजों फैफिन आगै नों आंजों ABCD फरायफागोन होनदोंमोन ना आंजों नोङो हस्टेलाव थाहैफागोन होनदोंमोन ना आगै गरम बन्द खुलिनो बारा गोबाव गैखालामोन आगै नों आंखौ हस्टेलाव थाहैफागोन होननाया मामा नोंलाय माखौथो गाबबाय थाखो फैदो आइ फै गाबबाय थानो नांला आगैनि थांनांगौ समा सफैखाबायमोन इसोरा बेनिखायनो बेखौ लांबाय फैदो आइ गाबबाय थानो मोना फैदो हामबायसै दे मामा बारा गाबबाय थानो नांला
जेबो गोसोआवनो गैला आं जेबो हुसानो गैला आं आंनि फिसाखौ मा खालामफ्लाङा आरो आंनि न'खरनि मानसिफोरा मानो जमा थानानै आंनि फिसाखौ नायनानै गाबबाय थाखो आंनि फिसालाया मा जादों आरो आंखौ मानो एक सेकेन्डबो फिसालानि मोखां दादिन्थि होननानै बुंखो बिसोरो आंनि फिसालाया मा जादों आं मानो मिथिया आं बिमा जानानै आं मानो मिथिया आंनि फिसालाया मा जादों आरो आंखौ पुलिसा मानो जेलाव हमना लाबोखो आंखौथ' जेलाव हमना लाबोनो नाङामोन आंनि न'खरनि मानसिफोरखौसो हमनांगौमोन बिसोरसो आंखौ दसे समबो आंनि फिसालानि मोखांखौ नायनो होआखै बिराद मोजां मोनबायना नोङो आयै नों आंखौ नायनो फैदों नों आंखौ जेलनिफ्राय बख'नो फैदों आयै फिसा नों मा खालामखो नों गावनि फिसाखौ मानो जानानै लाखो आयै नों मा बुंनो होननानै बुङो सोर बिमाखौ नुदों नोङो गावनि फिसाखौ बुथारनाय सोर बिमाखौ नुदों नोङो गावनि फिसानि जिउ जानानै होनाय नोंखौसो नुबाय आं नोंखौ नों आंनि फिसा नंगौना नङा आंनि फिसामोनबाथ' नोङो एसेबां बिदि मुगैजाथाव खामानि मावनो नाङामोन आयै आंनि फिसालाया मा जादों आरो आं आंनि फिसालानि जिउखौ मानो जानो आयै नोंबो फाग्लि जाबाय नामा फाग्लि आं जायाखै नों जाबाय नों हुस गैला नामा मानसिया गासिबो बिदिनो बुंदों आंनि न'खरनि मानसिफोराबो बेबायदिनो बुंदों आइ आफामोनाबो आंखौ बिदिनो बुंदों आरो अलंबाराबो आंखौ सोबादों आरो सोरांस्रिमोनाबो आंखौ बिदिनो बुंजोबदों आं मा मिथिबावगौ आंथ' जेबो गोसोआवनो गैया माथो जोमै मा नों एक्टिं खालामाखैथ' नों मा जामारखो नोंहा जेबो हुस गैमाराथ' नोंनि फिसालाखौ नों मा खालामदों नों गोसोआव गैमाराथ' गैया आयै आं जेबो गोसोआव गैया खोनासं फिसा नों नोंनि फिसालाखौ खर'आव देनानै बुथारना लाबाय आंनि फिसालाखौ आं खर'आव देनानै बुथारनानै लाबाय बे माबोरै जानो हागौ आयै औ नों थारैनो फाग्लि जामारबाय नामा दा आं मा खालामनो बिमा हारसिं थाखा फैसा गैया आखायाव आं मा खालामनो दायो नोंखौ ना नोंखौ जेलनिफ्राय दिहुनना लांनो हायो ना बिजामादैनो मोखां दिन्थिहैनो हायो आं दा मा खालामनो फिसा नों नोंनि मोननो गोनां बान्थाखौ मोनसिगोन थादो आं थांनोसै आयै रना बिदि दाबुं आंबो नोंजों थांफागोन आं थाया बेयाव हारसिं आं थांनोसै फिसा नोंनि सायाव अननाय दङब्लाबो नोंनि फारसे सिन्था जादोंब्लाबो आं नोंखौ जेबो खालामनो हाला थादो आं गोमोनानै दङमोन दासो गोसोआव फैमारदोंथ' आं आंनि फिसालाखौ खर'आव आं बुदोंमोनथ' आंनि बे फंसे बुनायावनो आंनि फिसालानि जिउआ जोब्बाय नामा सहायनो हानाय नङा सहायनो हानाय नङा सहायनो हानाय नङा हे गसाइ नोंलाय मानो एसेबो दाहरासै आंनि न'खरखौ मा जालांखो आंनि न'खरा सोरनि नोजोर नांखो आंनि न'खरा बेबायदि सानफा एफा थेर बेथेर बायलांजोबनो आंनि न'खरा सुनि हाब्बाय आंनि न'खराव सुनि हाब्बाय आंनो सानसे समाव जोमै आरो सोरांस्रिखौ बसायनानै फिसाला सानैखौबो बिहामजो लाबोदोंमोन आंनो सुनि मानसिया आंनो सुनि आंनि थाइनै मेगना बिसोरखौ मोजां नुनानै बिसोरखौ गियानि नुहुरनानै लानानै फैबाय दा हनै सुनिसो न'खराव बजबना लानाय जाबाय जोमै नों मानो बिदि जाखो बिहामजो नों मानो बिदि नोंनो मा होआखैमोन नोंनो मा गोजोननाय होआखैमोन नोंखौ अनाखैमोन ना माथो गासैखौबो नांगौखिनिखौ मोनजोबनानै अब्लाबो मानो थोआ जाखो नोंनो मानो थोआ जाखो गोबां खालामबोबाय नोङो न'खराव गोबां असान्ति सोबोबाय नोङो न'खराव गोबां दुखु होबोबाय नोङो नाथाय दिनै जोबथा सानाव नों गावनि फिसालानि जिउखौबो जानानै लाबावबायसो आयै जोमैखौबो थैबाय सानदों ना
मानोथो बे फिल्लां सुनिया हिन्जावनि मुं लायै लायै बिखौ रायखांबाय थादों? सिरि थादो आयै, बिनि खोथा दालाबोसै बे न'खराव। आंथ' बेखौ थैबाय होननानै सानबाय। बेखौ आंनि बिजावजालि होननानै आं माब्लाबाबो गनायना लानो हाला। जाय हिन्जावा गावनि फिसानि जिउखौ जानानै लाबाय, थैबाय होननानै सानदो आयै। दालाय थैयाखै माथो, गोथाङैनो गोथै जाखाबाय दा बेलाय। थैजासिम जेलावनो थाखानांसिगोन दा बेलाय। बेसेरा आंनि बियायं फिसाया मा दाय दङमोन? दासो देरफुनाय गथ', बेथ' जेखौनो नुयो बेखौनो सोलोंखागौमोन ना। जोमैयाथ' गावनो सिखावखामोन दा। गाव जेरै बिदिनो फिसालाखौ खालामनो हास्थायदोंमोन दा। दा फिसालाया जाबाय, फिसालाखौलाय मानोथो दबथायनो हायाखै बेलाय? फिसालानि दायखौलाय मानोथो सैसोनो हायासै बेलाय? गावनि गोसोजों गावनि गोसो बायदि फिसालाखौ बाहायबाय। दा जोबथा समाव गावनि आखाइजोंनो गावनि फिसाखौ बुथारनानै लाबाय। सानसेखालि आंनि सिगाङावबो बुंखानायमोन आयो बियो। आंनि फिसालाया गोसोम, बेखौ नांला आंनो होननानै बुंखाबाय थानायमोन बियो। सम सम बियो गावनि फिसालाखौ लानानै गोबां गोसोआव नाराजखामोन। बिनिखायनोथ' हनै जाथाया जामारबाय दा, खालामारबाय दा। थाथोंसै, थैथोंसै बियो जेलावनो। जेलनि ओंखाम जानानै थैनानै थांथोंसै बियो पापिया। गोसो बोखांना बेखौ दिनैनिफ्राय। आंनि बिहामजो नंला बियो दिनैनिफ्राय। बेखौ लामानि बिबायारि खालामनांसिगोन। आयै, गासैबो खाफालनि लिरनाय। खाफालाव जि दङ बे जालांजोब्बाय। बेखौ बावगारनानै फैदो आयै। बारा सिन्था खालामबाय थानो नांला। ओंखाम जाहैनोसै फैदो। बेसेथो बेबायदि जाया लोङा थाबाय थाबावनो? जानांगौआ जाखांजोबखाबाय। बिहामजो, ओंखाम उखैदों, नाथाय बबे गोसोखौ लानानै ओंखाम जानो? आयै, जायालासिनोबोथ' मानसिया थांनानै थायाना, जानोथ' नांखागोन। सान हर जानायनि लोंनायनि आंनि फिसौ सानैया आंनि खाथियाव थानानै जायोमोन। दिनै नायख्ल' आंनि फिसौआ गैला। आयै, गाबनो नांला। नों गाबबाखि नोंनि फिसौआ गिदिंनानै फैफिनगोन। आयै, जाबायना, ओंखाम जाया होननानै बुंनो नांला। नों जायाबा आंबो जाया। आं जायाबाथ' आंनि फिसाजोआबो जाखाया। नों आं जुदि गासैबो ओंखाम जायालासे बेबायदि दरसि अमासि थाबाय थायोब्ला जों अलंबारनि गोसोखौ बोरै रंजाहोनो? आयै, अलंबाराथ' जोबोद दुखु जानानै दङ। जागोनथ' आरो फिसाया। औ आयै, आं सासे बियायं जानानै, नों सासे बिबै जानानै बेसेबां दुखु मोनदों। आरो बे सासे बिफा जानानै गावनि फिसा गोमानायाव मानो दुखु जाया जानो? फैदो आयै, बिनिखायनो जों मिनि खुसि थायोब्लासो अलंबाराबो मिनि खुसि थानो हासिगोन। नोंगौ बिहामजो, नोंगौ। थौ, अलंबार फिसानि खाथियाव थांनि थौ।